खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। दिनै 10 अक्ट'बर 2020 सुनिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे जोबोर गिदिर आरो मोजां गाज्रि खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आसामनि धुबरी जिल्लायाव पुलिसफोरा सिखावै बोरमा फालांगिरि खालामग्रा 4 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। बेसोरजों लोगोसे 98टा बोरमाफोरबो मोनफानाय जादों। हमजानायफोरनि मुङानो जाहैबाय साद्दाम आली, मफिजुल हक, आब्दुल केदेर आरो मिर्जान आहमेद। बिसोर 4बो गासिबो मुस्लिम मानसि। दा बिसोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै कास्टडियाव लांनाय जाबाय। लोगोसे मुम्बाइ पुलिसनि कमिशनार बिथाङा इन्डिया टुडे चेनेलनि मुंखौ नंखाय टिआरपि बायनायनि सोरबा एफआइआर होफादोंमोन। एफआइआर होफादोंमोनब्लाबो बेनि फारसे जेबो फोरमान मोननाय जायाखै आरो दासिमबो रावबो फोरमान होग्राबो गैया होननानै बिथाङा बुंदों। माने दासान्दि जोंनि बे इन्डियायाव टिआरपिनि केस सोलिगासिनो दङ निउस चेनेलफोरनि गेजेराव, जेरै सुशांत सिंह राजपुतनि केसनि, हाथरसनि केसनि माखासे केसनि थाखाय टिआरपिनि माखासे प्रब्लेम सोलिगासिनो दङ। दा बेफोरखौनो पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। गुबुन फारसेथिं थांनाय बोसोरनि फेब्रुवारि दानाव पाकिस्तानाव इन्डियान एयारफोर्स हानजाया खालामनाय बालाकट अपारेशननि 3 एयारफोर्स अफिसारफोरनो 9 अक्ट'बर खालि एयारफोर्स डे खालि युथ सेवा मेडेल होनाय जाबाय। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय एसआइ आनजादनि स्केम केसआव रुपम दासनि न'आव कौटि रांनि थफ्ला मोननाय जादों। माने जायबा एसआइ स्केमनि दायनिगिरि बेनि न'खराव कौटि रांनि थफ्ला मोननाय जादों आरो बेखौ निउसाव होनाय जादों। दा बेनिखायनो आंबो बे खौरांखौ लगायफानाय जाबाय। लोगोसे आसाम रायजोआव गासिबो सरकारि धोरोमारि फरायसालिफोरखौ बन्द' खालामजोबसिगोन होननानै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों दि पाब्लिकनि फैसाजों धोरोमारि फरायनो होनो हाया, प्राइभेटै खुलिनायाव जोंहा जेबो बादा गैया होननानै बिथाङा बुंदों। माने जायबा धोरोमारि फरायसालिफोरखौ खुलिनो लुगैयो बिथांमोना गावनि फैसाजों खुलिनो हागोन बा प्राइभेटै खुलिनो हागोन, नाथाय पाब्लिकफोरनि थाखाय खुलिनो हानाय नंला। माने पाब्लिकफोरनिफ्राय रां लानानै खुलिनो हानाय नंला आरोना। दा बेबायदि बुंदों, नाथाय दाबो लागु जाथ'वाखै। गुबुन खौराङा जाबाय गुवाहाटी हाइकर्टआ आसामनि जेलनि सम्पथिखौ अराय समनि थाखाय डिटेनसन सेन्टार बायदि बाहायबाय थानायखौ बाहायनो होनो हानाय नंला होननानै बुंदों। बेनि थाखायनो स्टेट गभर्नमेन्टखौ बा आसाम सरकारखौ थाबैनो गुबुन जायगा नागिरनो थाखाय अर्डार होबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बाक्सा जिल्लानि तामुलपुराव कलिता हारिया एसटि नांगौनि मुङाव बा एसटि नांगौनि दाबियाव कलिता हारि खौसे आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि मददाव दिनै 12 घन्टा बन्द' खालामदोंमोन। बन्द' फोसावदोंमोनब्लाबो माखासे रायजोफोराव बा माखासे जायगाफोराव रायजोआवनो थांदों, माखासे जायगाफोराव बिसोरनि बन्द'खौ मानियाखै। तामुलपुर ओनसोलावल' मानदों जानो हागौ, बेखौबो आं मोजाङै मिथिया। जायखिजाया बिथांमोना बन्द' फोसावदोंमोन। लोगोसे बिजेपि सरकारा बारहोनाय आबादारि बिलखौ बोखारनो थाखाय आसामनि बिलासिपारायाव कंग्रेस हानजाया बेरेखा सोमावसारदों। माने आबादारिनि बिलखौ बिजेपि सरकारा बारहोबाय, दा बेखौ दोनथ'नांगौ होननानै बा लाफिननांगौ होननानै कंग्रेस हानजाया आसामनिफ्राय गोख्रों सोमावसारदों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। आरो जुदि दासिमबो नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालाम। माखौथ' मोखां नायबाय दङ, गाहायाव गोजा जानु जानानै दङ, बै गोजा जानु जानायखौ सेरनानै गुफुर खालामबानो जाबाय। आरो साइडआव बेलबो दं, बै बेलखौबो सेरनानै ला, नङाब्ला आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुनाय नङा। बाय बाय।